लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय गाव गावनि WhatsAppनि गेजेरजों जोङो माबोरै कारेन्ट लकेसनखौ सेन्ड खालामनो हायो। दा गोबां मानसियानो मिथिखायो आरो गोबां मानसियाबो मिथिया जानो हागौ। जायफ्रा मिथिया नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै लास्ट जोबजासिम नायलांबानो जाबाय। मानो होनोब्ला लोगोफोर बियो जोंनि थाखाय जोबोर इम्परटेन्ट। नोंथाङा जुदि गोजानाव दंहैयोब्ला, नोंथाङा जायगा आन्दायनानै दङब्ला, नोंथाङा बेखौ माबोरै मेपनि गेजेरजों नोंथाङा जे जायगायाव दङ बेखौ कारेन्ट लकेसन माबोरै दैथायहरनो, बेनिखायनो जोङो बेखौ मोनथिनानै लानाया जोबोद गोनां। दा आं आंनि WhatsApp एप्सखौ अपेन खालामबाय। दा आङो नैबे लोगोनो आंनि लाइभ लकेसन एबा आंनि कारेन्ट लकेसनखौ आङो शेयार खालामनानै हरगोन। दा बेखौ शेयार खालामनायनि सिगां नोंथाङा सिगांग्रो नोंथांनि मेपनि लकेसनखौ अन होनानै लाग्रोनांगोन। मेपखौ अन होनानै लाग्रोनांगोन। लकेसन अपसनखौ नोंथाङा अन होनानै लाग्रोनांगोन। दा आं बेखौ अन होनानै लाग्रोनोसै। आंना नै दा अफसो जानानै दंमोन। आं दा बेखौ अनाव होनानै लानोसै। दा अनाव होखांनायनि उनाव नोंथांमोना बेक फैफिनदो। दा बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायाव नुनो मोन्दों लोगोफोर, नै मेसेज अपसन नुनो मोन्दों। मेसेज अपसनाव खनसे टाइप खालामनानै होदो। बेनि उनाव नोंथांमोना साइडआव नुनो मोन्दों नै मोनसे अपसन। दा नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै लकेसन अपसनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। नैबेखौ दा आं लकेसनाव खनसे थुनानै होनोसै। दा लकेसनाव थुनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि अपसन नुनो मोनगोन। नोंथांमोना नै दा लकेसनखौ अन होनाय लोगो लोगो दा आं जे जायगायाव दङ बे जायगानि नाम ओंखारबाय। दा नोंथांमोना नैबेयाव नुनो मोन्दों मोननै अपसन। मोनसेया जाहैबाय शेयार लाइभ लकेसन, मोनसेया सेन्ड इउआर कारेन्ट लकेसन। दा नोंथाङा नोंथांनि लाइभ लकेसन, नोंथाङा जे जायगायाव दङ बेखौ शेयार खालामनोब्ला नोंथाङा नैबे गोजौनि अपसनखौ सेलेक्ट खालामनानै होनांगोन। शेयार लाइभ लकेसनखौ आं दा बेयाव खनसे क्लिक खालामनानै होनोसै। दा आं बेयाव खनसे थुनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदि अपसन नुनो मोनगोन। आरो नैबे गाहायाव नुनो मोन्दों शेयार लाइभ लकेसन 15 मिनिट 1 हर्स 8 हर्स। दा नोंथाङा बेसेबां टाइम नेथ'नो बे मानसिखौ, दा नोंथाङा बेयाव माबाफोर लिरनो गोसोब्ला लिरनो हागोन। दा आं बेयाव एगजामपोल हिसाबै आङो बेयाव मोनसे मेसेज लिरनोसै। दा आं बेयाव थाब फै होननानै लिरनानै हरनोसै आं नैबे लोगोनो। थाब फैदो, आं बेयावनो थाब फैदो, आं नेगासिनो, बेबायदि मेसेज लिरनानै हरबाय आङो। थाब फैदो, आं नेगासिनो दङ। आं दा मोनसे टाइम सेलेक्ट खालामनोसै। नैबे 1 हर्सखौनो सेलेक्ट खालामनानै नैबाहाय क्लिक खालामनानै होनोसै आङो। 1 हर्सखौ सेलेक्ट खालामनानै नैबे सेन्ड अपसनाव क्लिक खालामनानै होसै आं। सेन्ड अपसनाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै लोगोफोर, दा आं जे जायगायाव दङ बियो सेन्ड जाबाय, माने सासे लोगोनाव थांबाय। दा आंनि लाइभ लकेसना, आं दा जे जायगायाव दङ बियो लोगोनाव सेन्ड जाबाय। दा लोगोआ बेखौ नुनाय लोगो लोगो बुजिसिगोन जे आं मा जायगायाव दङ आरो माहाय थांबा आं बेखौ लोगो मोनगोन। बे मेपनि गेजेरजों बा बे लाइभ लकेसननि गेजेरजों बियो गोरलैयैनो आंनि जायगाखौ मिन्थिगोन बा बियो गोरलैयैनो आंनि जायगायाव फैनो हासिगोन। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। दा नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों, नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनायनि गेजेरजों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसनखौ अन होनानै लादो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।